যত্ন প্রফেসর মতো হয় খানাকে বেশি কেতাল চিনি 1433 খ্রিস্টাব্দ নাই বাংলানি বেনে 1430 বঙ্গাব্দ নাই বনিবাं बेसि काहान जतनो खा काहान जाफावो ताबुस्तानि बेसिबो सिनि बाबागुरि आनि ओ सामुद्र जगमने मताय मानि जागाव खुंबायने जतनो जे जानि जा काहानि बागै खाकासानि बागैनाय जे सानाय रक जतो जानि जा सामु बियाइमु गपु नांलांखौनो बावगोरन सरताइथे सोंना मुसुं माने हिनके और गोबां मचों बाक्साबा पुन बलिरो बाक्साबा मिसिबु फेबा आबरकले तामनो काइसेसो गियासाक जाखायाबा सानमुंथै देरलाय माने गत जरा भक्तर बांमान साविनाय बरले जान यासाक मानि दंगो ओमफ्राय यासाक बुइनाय बन पुन नंला हाखाखैनो बन बर अरने फायनाय मिसिल ताफायता बाक्सा नुजाखा जम्मु काश्मीर फुजि खायनाय र बरं लगे तने पारि थै पाइखानो ब बाबागोरना फुल सामानि बांगै ब गुलिनायाखै यावै फायो अमहाय रंनाय रंखाखैनो नुग्लाहा मिसिल माग थार मिसिल कुछखान रक तानाय रक सनो तंगता बाहाके तानाय तंगता सर ताकलाई तो बिया गनां बाबागुरिया बाय बिया करे बाबागुरिया मालायनि को फेबा मालाय माने यागलो बियां बियां रक कामि रक हामनाया बाहेर ताकलाई खाना काकने दिपर खैदर रकनि सफायनाय बिया गनां पाराकाताल कामिनि उदयपुरनि थेका फायनाय ओमफ्राय ब अरब फायनालाय फैनाय 12 बছর एक जुग पर के बना ताकु ने बिया गनां बाय बिया करे अकराखौ के बिया करे सुसु के बिया करे ताइ होननाय जों जमाते दसरा खालामनाय जे बना पालाय दं माने बसर साथीरा उइनाय ओमफ्राय दुइसुआव ओमफ्राय हरसिनि पालाय दं माने खाना केने थायनाय 12 বছর कानाय हा केसार माजाराव आथ्राब्लाव जखन खेरखां दं माने प्रभु सिंह जमातिया बने आमलो बहायनो 12 বছর कावैनो आफोर मालाय खा ओमफ्राय बुरि मावाफ्राव ओमफ्राय बिया गोनां दंमोन बिया करिखा आथ्राब्ला दंमोन बनि परे आरो सेजागमनि परे ता खाना हाखैनो 12 বছর कानायखा एन खाना हाय और ताकुनो मालाय ता अमा दा 12 বছর को नो ताकुनो मालायनि एतो अजराव बेलाय खैनो भक्तबिन्दर फायनाय कनैनो बाक्साके मानैनाय आरो खुनखाके कुइनाव हजागो फायनो भक्तबिन्दर गोबां माखे फायखौ फायता बनि यागलो बतो यां बेरायते यां बुरबुरा दिगिल आइन खसिन बेरायनाय हाहायनो 20 तारिख एप्रिल सेनानि सावसा सिगां बहायनो खेरखांनो पाराकाताल गुरि सौफैनाय बिन आचुक थायानो हायना हाय गुरिमान यागला थांगा जोफिनाय केने बता अकरानो त बिया करिनो बिया गनो गुरिवै बतानो बा ओखे था गुरिवैनाय वाइसनि गुरिवैनाय आसक थाय गान्दारनो खायखे बनो सामु बता फेरो जागता ताकुन मेन गान्दाराव केख्लायनो यागे सिदिगि यागार दिके बिया गनो बिया करै यागे सिदिगि खांखे बिया गनो ने बिन्दर अरनिया बिया करिनिबो बांसायबो तांजाग लुखना आरने जीवन फाइसु सामिने जा आसर दं